Osammutai Soptamini Horo, Tipramothani Khoroksa Adok Komolpur Buskango, Bui Soprojagai Kalangai Tangzaka, Tei Bos Hakhamnogo Klaja, Tei Kerengsa Komolpurni Sridampur Amsayo, Tipasa Shikla Khoroksa Baglhar Patewi Langma Arika, O Kerengni Koktama Mani Borno Tangi Naika, Tipramothani Adongjak, Meri de Broma, Obahai Puja Tongthokte Rogo, Lukurono kaham kerengklai thanglasio khanyani nakli tongani bagai kokosarkha जों दिनै बेलाय खामा सिंसो कारण जों नायमनो ताबो दिनै हावो जतन असामताय खलायलायै बेलाय हहम ददम तंथंलाय तंमानि जरा फियाबा अ तंथंलाय तंमानि जरा फानो दिनै बखाव कासा खामानि तान बागै हिनबा मिया हर थांनायो दिनै आ जागावो बामन छरा जीपी नि ngै खरकसा दिनै मथानि न वारियर्स ब बिनि बुमुंखा रंजित शुक्लबैद्य बिनि बुमुंखा बचिन तिप्रामथानि वारियर्स ओमफ्राय बलमिया हराव थांनायाव बुजाकमानि बागै बेलाय बखरक इनजुर ओंखा काइबा जागाव तानजाक ताय बिसिमाव दुखु मानजाक याकुंब टकजाक रडबाय आमहाय ngै जोंताव बनो नायनानै फायमानि एमनकि बामनछरा ग्राम पन्चायतनि प्रधान जिनि प्रशांत दास महाशय बनो बानि लगे तुई फाइजाक इंकाय जों बनो थाङै विजिट खायका नायलायखा आबुनि यागुलो ताबो खायनो हाय बेलाय खानो खाखामो चराय बसा 18 बछरनि चराय बिनि बुमुखा दीपेन देव बर्मा बिनि बुफा चिनि सुरमा विधानसभा ब्लक कमिटिनि मेम्बार शांति रंजन देव बर्मा बिनि बसलांखा दीपेन देव बर्मा 18 बछरनि चराय मिया हर थांनायो श्रीरामपुर आनंद बाजार एरियाव ब बाइक एक्सिडेंट होय ब हॉस्पिटल सपाये बिनि लागमा चखा जमाने यागलो जों ताबो बनो खायनाय फेका ताबो कुथुइ डेड बडी ताबो नगद लाङै थाङै दङ इंकाय नक नुखुंनि बररंग बेलाय खानो खादुकमा याफारो ताइतो हिननाय खुगो ककरै तंथगै तंनानै जराव फानो जों खामानि बिसिंतै जों बिनि नगा आसुगै दङैमैया मा फायगा बरंनाय अ कन्डिशन हरय बुमा बिन नाना सं बेलाय खानो कबर जावै काबलायजा ताबो बरक थांबायका इंकाय आमहाय खालायनो आं सारा त्रिपुरा राज्यनि जत्त दिनै पाइथाक पूजा आं कयनानि मुचुंगो दिनै तिप्रासा ताय विभिन्न जेमन तिप्रासानि बिसिंग खबजागो दिनै बेंगली सम्प्रदायनि बरक दङ हिन्दुस्तानी सम्प्रदायनि बरक दङ मणिपुरी सम्प्रदायनि अल जत्त सम्प्रदायनि बरक न जाते सुस्थभावे गाहाम करंख्लायै पूजा रंनायलायथों केफेक मानैनो चावै नंगै बाइक रक चालगै याकुं याकच एमनकि जान हारिवैता थांथों आं कयनानि मुचुंगो जत्त तिप्राबासिनो ताय सानानि मुचुंगो अमाहाय तांथुन अमाहाय माने दुखजनक खबर रखना काहिंकाय जों सह्य खालायमैया इंकाय जतन नानि कयमु जतन सतर्क तंबायदि साबधान तंबायदि आबनानि कयमु खामबाय